लाइट थांनाय 27 तारिख एप्रिल 2024 सालमारिव वाति नगबार कतर फाइमानि बाय देराजाक 48 करम सरा आमताइनि काई ब्रैसि बा नुखुं रक बाय थांजाक ताई देराजाक नुखुं रक न कक तुमा खनावै थाङै नायखा साकबाय थां आमताइनि एमएलए पल दांसु ब थाङै नायमा बाय बाक्सानो बसक देराखा ताई हापांनि बसक चुवासो रिमान आब्रो नायमा बाय बाक्सानो साकबाय थां बाहायनो अ जरा हाइमे जराव किसा याकचु बासो खलायरुबखा आबोबाय नक हामतुम हांब्रै आथुं आमचाइनि नक फां हनमाहाय एमएलए थाङै नायजों बायनो पुलिया खाकाजां जाग्राखा ताबो बसकाङो बरक नासिं लायजा खापांनि चुबाचु ताई तामुखे अ देरानि काति मान आबोनि लामार साजे तिनी जे नक बाय जे वातुनो बा कतर फाइन नक बाय माने बबो थायो थां बिजिर खायजाका हेको बबो हाय बिजिर खामानि बिसि नकजक तिनी ताबो तरो फाइसा कोजे बिरोधि जाबो आबोनि साकाम थाका खानजन सरा बिरासी माइल schools institutions नक प्राय 40-45 हाय नक डेमेजनखा schools of डेमेजनखा आपनो बिजिर खायने का कयटा जागा तहसील बाय बथांखा कयटा जागा तिनी लीडर्स ताई इंस्टीट्यूशन नि जे प्रिंसिपल हेडमास्टर बराबर सर बबो हाय नुखा जे बेलाय दा मार जे बाय माने रकम हाय बेला कंडीशन क्रिटिकल जगह तो बेलाई नो कंडीशन एकदम वर्स का थंडरस्टॉर्म बाके मन डैमेज माने कयटा तो पूरा नक एकदम बाई थांबाय का कयटा नखुं बाय का कयटा कान्ट्रि नक बाय का आमके गोबां मनो डिस्ट्रय माके बाय मे नोबा हाय मफो बाय मे बाय मफो 26 तारिख तिनलेस प फाइन नाय फेला बके चिनी त्रिपुरा मथानि एमएलए फाये सुनो फाये नायथे जाहा गा आनि खापाङो आं खाकजांगे मातुं हाकाव स्कां रोरे बुदि माके एमएलए रो फाफाय के हाबो फायनाय क्रो जे पार्टी नि फंथो के हाबो फाये नाय फायनाय फक्रो सुनोले सीपीएम बिया बीजेपी बिया सुनोले म थाये सुनोले के हाबो गना खेने क्रो बुदि मानले तियो केस फाफाय तियो के चिनी एमएलए पलदासु सार बुंफाया सुनो फायनाय फैजाहा नि मुंखे आनि मुंखे धर्मेन्द्र देव बर्मा बक मापारा बके अरुण कुमार पारा